बिदांस्रि नार्जारि मा गामि सुरिबारिनि नोंथाङा मेट्रिकआव बेसेबां डिभिजनाव पास जानाय फार्स्ट डिभिजन ओमफ्राय 70% ओमफ्राय 3 साबजेक्ट लेटार मोनदों मेथ्स साइन्स ओमफ्राय इलेक्टिभ साबजेक्ट एडभान्स जिअ'ग्राफि बेयावहाय नोंथांनि स्टाडिया माबादिमोन जोङो हस्टेलाव थायो ग्रेस इंलिश मिडियाम स्कुलाव ओमफ्राय बेयावहाय जोंखौ गोबां गाइड खालामो टिचार्सफ्रा 3:30 बिदिनिफ्राय जोंखौ फुङाव सिखारहोयो ओमफ्राय बिदिनो फुंनि 8:30 बिदि ओमफ्राय मोनायाव 8:30 बिदिनिफ्राय 11-12 बिदिसिम जोंखौ फरायहोयो हबिया मा नोंनि एम फरायनानै मा जाहैगोन डिजाइनार सारा जोंखौ बरायदों जों बेखौ जोबोद खुसि जादों मानो होनबा जोंखौहाय मोजाङै बरायनानै लादों बेनि थाखाय हामबाय होनदों सार्टिफिकेटबो होदों आरो ओमफ्राय गांसे आर'नाइबो होदों आरो जोङो विलियाम सारखौहाय भेरि भेरि थेंक इउ होनो सानदों जों हामबाय होनो जोंनो बिदि गिफ्टखौ होनायनि थाखाय दिनैनि जे प्रग्राम बे प्रग्राम लानाया जाहैबाय जोङो जायफोर फार्स्ट डिभिजन पास जादों बिथांमोनखौ जों फेलिसिटेसन खालामदों किन्तु नोंथांनि चेनेलजों आं बेखौनो बुंहरनो सानदों जे खालि फार्स्ट डिभिजनल' नङा सेकेन्ड डिभिजन आरो थार्ड डिभिजन बिथांमोनखौबो सानथ्र'हायै हामबाय होननाय आङो जासिहरदों कंग्रेचुलेसन आङो जासिहरदों मानोना गाव गावनि नाजानायजों दिनैहाय सोरबाया फार्स्ट डिभिजन सोरबाया सेकेन्ड डिभिजन सोरबाया थार्ड डिभिजन जोङो दिनैहाय अनलि फार्स्ट डिभिजनखौ खालामनायनि खारना बेनो ताकि दिनैनि जे प्रग्राम बे प्रग्रामखौ नुनानैहाय सेकेन्ड आरो थार्डआबो नेक्स्ट टाइमावहाय बिथांमोना मोजां रिजाल्टखौ लाबोनो हायो बेनिखायनो जोङो दिनैहाय फिसा मोनसे जोङो लाभ टकेन होनायजों लोगोसे जोङो सार्टिफिकेट मोनसे होफादों आरो बे प्रग्रामखौ जोङो खालामदों जुमदार ब्लक कमिटि आरो लोगोसे BSU ब्लक कमिटिनिफ्राय जोङो बेखौ खालामनाय जादों बेसेबांसिम फरायसुला फरायसुलिनो होनाय जादों टटेल 135 जन फार्स्ट डिभिजन बियो जुमदार समस्तियावल' आरो सेकेन्ड डिभिजन थार्ड डिभिजन दंबावो टटेल आङो एक्जेक्टलि आं बेसेबां पास जादों बेखौ मिथिया खिन्थु जिहेतु दिनैनि प्रग्रामा खालि जोङो फार्स्ट डिभिजनखौल' फेलिसिटेसन खालामनाय जादों बेनिखायनो फार्स्ट डिभिजना 135 जन जोङो बिथांमोनखौ दिनैहाय नाजावबाय नाजावनायजों लोगोसे बिथांमोननो जोङो मोनसे साबायखर जोङो बावबाय जाय स्टुडेन्टआनाखि MIL साबजेक्टआव 100 मोनदों बिथांमोननि थाखाय BTC-निफ्राय माबा मोनसे होनाय निस्सय बेखौहाय सेन्ट्रेल इउथआ सिगांनिफ्रायनो बुंबोबाय थादों जे जायफोर टप 10आव थांदों बिथांमोननि थाखायहाय किसुमान बान्था होनाय जागोन ताकि बिसोरो आरो फरायनायाव बांसिनै आवगायलांनो हायो आरो किसुमान नांगौखिनि किसुमान बुस्थुफोरखौहाय बायनानैहाय लानानैहाय गावसोर स्टाडि खालामनो हायो जेरै लेपटप बायदि रोखोम नङा होमबा बुकफोर मोजां मोजां बुकखौ बायनानैहाय बिसोरो गावसोरनि मोनसे माखासे एम बेखौ साक्सेस खालामनायावहाय बिसोर बेबहार खालामनो हायो बेबादिनो BTC सरकार अर्थात सेन्ट्रेल इउथआ बेखौ बुंबाय थानाय जादों बेसेबां एमाउन्ट होगोन आं बेखौ क्लियार आं दासिमबो मिथिया हयथ' 5 लाखबो जानो हागौ हयथ' 3 लाखबो जानो हागौ नाथाय होनाया होगोन जाय टप 10आव पास जादों बिथांमोननो बे एक्सुवेलि दिनैहाय जोङो सरासनस्रायै जिथु नायोब्ला बुंनो थाङोब्ला 50-50 जों मोनफ्रोमबो खेत्रआव बुंबाय थादों वुमेन्स आरो मेन्स जेन'बा हौवा आरो हिन्जाव जों पलिटिकेल साइडजोंबो जिथु नायोब्ला 50-50 होनब्लाबो मिटिंफोरावबो दिनैहाय जिनिसा महिलाफ्रानो बांसिन पलिटिकेलिबो आरो दिनैहाय फरायनायावबो दिनै हिन्जावफ्रानो बांसिन दिनैनि जे फार्स्ट डिभिजन बावबो नोङो 60-65%आनो हिन्जावसाफोर दिनै फार्स्ट डिभिजन मोननाया दा बिनिखायनो दिनैहाय आं गुरै खावलायहरनो नागिरदों थिग आसे हिन्जावफोरा दिनै मोनफ्रोमबो बिभागाव दिनै बाहागो लादों आरो बिसोर दिनै आवगायदोंबो फरायनायावनो हक ससियेल एक्टिभिटिसानो हक बायदि रोखोमाव दिनै आवगायदों नाथाय हौवाफोरनिफ्रायबो आं खावलायनो सानदों जे दिनैहाय हौवा हिसाबैहाय दिनैहाय बुंनो थाङोबा किसुमान फ्रिसिन फरायनायावबो दिनै बिसोरो बांसिन आवगायनो नांगौमोन खिन्थु बियो मोनसे बेक जालांगासिनो दङ मानो दहाय जोङो स्पिचआवबो बुंदों जोंनि ब्लकनि एडभाइजार जोंहा प्रद्युत इसवारि सार बिथाङाबो होनदों जे जोङो पास जाबानो किसुमान हौवासाफोरा जोङो बाइक बियो
हिन्जावसाफ्रा खिन्थु स्कुटि बिनाया खुब खम सासे सानै जानो हागौ खिन्थु मेक्सिमाम दिनैहाय जिनिसा जोंनि हौवाफोरा बाइक बियो आरो बाइकखौ दिनैहाय जबरदस्ति बिमा बिफा होनो हानाय हायै बेखौ नोजोर नाया खिन्थु नांगौ आरो फिसानि बिनायाव उफाय गैयियाव रेन लानाबाबो होनाय जायो माबेबा समावहाय ओरैबायदि जायो जे जिनिसा जिउआबो माबेबा समावहाय आसखान्दा गोमालाङोबो आरो बिनि गेजेरजोंहाय बाइक मोननायजों लोगोसे मोजां लोगो मोनबासो मोजां जाबाय मोजां लोगो मोनाबा बियो ससेयावनो गोदाव सोराव जाबाय दा बेबायदिनो निस्सय माखासे जोंनि हौवासाफोरा जे जिनिसा जोङो इन्जय खालामनो साननायावहाय दिनै फरायनायनिफ्राय बेक जादों आरो दिनैहाय बिमा बिफानि माखासे मोनसे गिदिर सिमां बेखौहाय दिनैहाय आसखान्दायै फैलार खालामनानै होदों दा बेनिखायनो आं गुरै खावलायहरो बेबादि नङा दिनैहाय फरायनाय समावहाय फरायनांगौ आरो गावनि जे भबिसतखौ गावनो दाना लानांगोन सोरनिबा सायाव दिपेन्ड खालामनानै लाब गैया दा बेनिखायनो आं खावलायो हिन्जावसाफोरा दिनै आवगायदोंब्ला सिगां हौवासाफोरा आवगायदोंमोन खिन्थु दिनैहाय हिन्जावसाफोरा आवगायदों अब्ला मा खारनाव दिनैहाय बेक जादों हौवासाफोरा दा बेनिखायनो आं खावलायहरो बेबादि बेक जानो नाङा हागौमानि दिनै जों कम्पिटिसनाव दिनैहाय जोङो आवगायनो नाजा हिन्जावफोराबो आवगायथों आरो हिन्जावफोरनिफ्राय एडभान्स जाफिननो थाखाय हौवासाफोरा दिनैहाय स्टाडियावहाय नांनांगौ आरो बाखि मोजां खामानिफोराव एक्टिभिटिसाव दिनैहाय खामानि मावनांगौ आंनिफ्राय